दाब्लासो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जयारानि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दायो आङो जास्ट ओरैनो भिडिअ खालामलायबाय आरोना। ओमफ्राय मा जागोन ब्लगा बेखौनो मिथिबावा आङो। माने अखायानो दासो गारलायबाय नै दिनैबो इसे। बै नैबेहाय थाइजौ फिथाइ थाइसेल' नांना दं बैयाव। बेखौ आं हाननि र' दायो जानि हानना। थें थें थाइसेल'थार लोगोफोर नै बियो थाइसेल' आरोना बेखौनो जानोसै आं दा। ओमफ्राय जोंहानि लामा खाथिनि दंग'आ ओरैबायदि बुंहांबाय नोंसोरनो खोन्थानि र' आङो। खोन्थानि माने आंना बे केमेरायानो मोजां जाया, आं सिगांजोंसो ओरै लाना खिथानांगोन। नैयो फैयो खाथियाव थांनि र'। नै जोंनि लामाया जा लेथ्रा जाबाय। नै बिथिंजाय ओरै बोहैलाङो, माने बैथिंजायनिफ्रायबो बोहैबोयो ओमफ्रायो बै नै बिनिफ्रायबो बोहैबोयो ओरैहाय फैयो ओमफ्राय बिजों ज' थाङो ओरैहाय। ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहानिबो बोहैयो ओरै, ओमफ्राय इयाव सब ओरै जमा थांजोबो आरो। नै लोगोफोर गदाय गफाय थाइजौ ओइ ओमफ्राय माने बिनिखौल' मोजां मोनो आं जानो। ओमफ्राय बै नै बे थंसे दोङो न'नि उनाव बैयो, ओमफ्राय बिनिया माने बेजे गोजा जाजोबो आरोना, हाजाथावाबो मोनजाथावाबो, माने ओरैनो अरस्रोदना जानायनि थाखायसो। ओमफ्राय आं बेखौ दा जाग्रोनोसै लोगोफोर। आं दायो लेमखांबाय नै, जानोसै गदाय गफाय बरिया गोथाव जागोन खोमा। ओरैसो हमनांसिगोन आं। मा गोथाव थाइजौआ। नोंसो जागोन ना जाया? माने थंसेनियाल' बेबायदि हाजायो जोंहानिया, ओमफ्राय थंसेनिया बिदि हाजाया। ओमफ्राय एबारो गोदान थाइसे थंसे थाइबावदोंमोन आरोना बिफां, मार गिदिर गिदिर फिथाइया बायनाय बायदि, ओमफ्रायो बेजे जाजोबो इबो, हाजाया मानेखि। नों मानो सिफायनायखो केमेराखौ? नोंखौनो मोजां नुवाखै फुग्लायग्लाय। आं बिसिनि बारा फुंनाय जाबाय स' फाहामनाबो होजाला। फाहामबा हामगोन ना हामाबा? मायो बिगुर मोना इयाव। ओमफ्राय नोङो मा सिखारस्लाब मोननै मेथाइ बियो? ओरैनो हाय होनदो। हाय आं मेथाइ जादों। नोंनि नामखौ खोन्थानाय मा नाम? आंना हाथाइ बुगादोनायाव हागोमा रज'दों, ओमफ्राय ओरैबायदि सादों थैसिगोन आं। जानोबो सान्ति गैया, लोंनोबो सान्ति गैया जाना दं। बुदबदाब नुलायदों नै नैयाव बाबायाव बुदोना। मायोबा मा जादों खोन्थानायनो। सोरनि आबुदों हाथाया? आंखौ मा जायो नों? आंखौ मा? सानसेबो जेरावबो बेरायनोबो लांला आंखौ नै। क्या कर रहा है यार तू तो मजाक है क्या ओमफ्राय नों माखौ बानाङा? नो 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 दाब्लासो बेसे? 1270। आयौ गेस नांगौखाय नाय थिखांनो हालायदां नै।
गेसा दहाय फुङाव ओंखाम संफुबाय थानायावनो जोबना होदों आं ना एवफ्रामहांहां जाबानो नांगौखौनो थिखांनो हादों ये ला बनदोनो सङा दस' लाला दा माबा बेसेखौ मिथिगौ दा मेवा आयै वा बुंदोंमोन नामा मा हौवासोवा हो ओमफ्राय लोगोफोर नै मा होनो सिजौ फुला ओरैबायदि मोजां जाबाय इसर अखा मोननानै मोनथामबो बिराद मोजां जादों नै ओमफ्राय बेथ' गैला न' बाजिया ओमफ्राय नै गलाप फुलाबो जि मोजां जाखादों नै बिबो बिसोर बायदिया अखा मोनबाय थाबा बिराद मोजां जायो आरोना नै बिबो पेपार फुल ना मा फुल जि बरिया जादों नै बिबारबो बारलायदों बनानो नायनो बुंजासै दोङो अब्लाबो आङो बासै दानिया ओमफ्राय नै साइनै गाइस बेलासिनि जालायनोसै बेबायदि जायाबानो सुखुलिया दानिया माबा जादावनानै ओमफ्राय नै अखा बोथोरजों जाबजों जालायनोसै आरोना खानाया गजोब्बाय खोमाहाय आंना नैयो इ जराव साख्लिख्लि नुबाय खावलाय सानाया आंहा एकदमबारे खावलाय माने हाथाया आरोना हाथाय हागोमाया जानोबो सुखुवा माने हाया अरनो हाया नै बुद्दां बुद्दां नै जा बरिया खोनाखादों खुन्दै गुलायदोहाय खाथियाव मोनसे इन्स्टायाव सेफायना खिन्थागौमोन बाय बाय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय माबायदि मोनदों आं दिनैनि ब्लगखौ कमेन्ट खालामदो ओमफ्रायहाय सोरबाफोर गोदानबाथाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बाय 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 बाय